लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंहानि अमा गरलखौ दिनै दिन्थिनि नोंथांमोना नायलांदो दिन्थिनिसो र' हिन्जावबो आदार होगासिनो दङ अमा लोगोफोर अमाया 6-7 माह 8 मायाव माबोरै देरो नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय फान्थाव कबि बायदिसिना आरो माइरं होनानै रुना होनानै जाहोयोब्ला थब देरो रायजोफोर नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय आरो बेमारनि थाखाय टेट्रासाइक्लिन पाउडार आरो लिभारनि मुलि जायोब्ला 8-9 माहनि उनाव अमाया कुइन्टेलसेनि खाथियाव जाहैगोन लोगोफोर होबाव माबोरै फिसिगोन खस्थ' जादोंना हा आब' खस्थ' जादों कन्टिनिउ अमा आदार होनाय अमायाबो 3 माह जाबाय नायदो ओइ मासेनोबो हो जाबाय होखांबाय अमा आदार जोबोर खस्थ' जायोलै आंनि हिन्जावआ अमा आदार होनायाव दाना रुनाय दा थास' रुबाय थादोबा थास' रुबाय थादो अमानि दाना रायजोफोर मा होयो इयाव मा दङ थास' कबि पानिलाव आरो गैला जेबो जेबो गैला माइरंबो होयो न दिनैनि दिनावथ' साख्रि बाख्रि गैया नोंथांमोनाबो बेबायदिनो अमा फिसिबानो जाबाय बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायबाय साख्रि गैया बिदिनो खस्थ' खालामना जानांगोन नङा होनबा रायजोफोर आरो भिडिअखौबो फोजोबनोसै नोंथांमोना चेनेलखौबो गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय दै बेबायदिनो आंनिफ्राय भिडिअ मोनबाय थागोन रायजोफोर बाय बाय